Finally, so guys, जों दायो नै फैलायबाय आरोना बाहादुर आदर्श स्कुलावहाय एसे बेरायफैदों लोगोफोर गोबाव सम जाबायमोन ब्लग भिडिअ लायैया दिनैसो आरोना नुजाफैलायबाय बिस्टि ब्लग इउटुब चेनेला गालालानो थ' लोगोफोर बेयाव आंनि लोगोफोरबो दं आरोना आरो नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो आरोना आंनि भिडिअनि सायाव थ' नोंथांमोनाथ' आंनि इउटुब चेनेलनि नामखौ मिथिखायो नङा होमबा आरो मिथियाखैब्ला आं खोन्थाना होनोसै आंनि इउटुब चेनेलनि नामा बिस्टि ब्लग इउटुब चेनेल आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा आंनि बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर थ' लोगोफोर नै बेकग्राउन्डआ बिराद मोजांथारना सोंहरलायदो वाव नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन बाय बाय